नमादों जोंनिसिम जेबो इनफरमेशनबो गैया नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि दा मबे खारनाव अबा मबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया जोंनिसिमबो खबरबो फैयाखै जों मिथिनो मोनाखै दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजी कासेर सेसे पाजी दा बे आं बेखौसो नुहुरो आरो दा जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम वर्क साइन्टिफिक दाजानाय जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा बिटिआरनि चिफ सार डिपुटि चिफ सार रोहोनगोरा नार्जारि सार आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासिबो जयैनो ट्रिपार्टाइट टक जादोंमोन दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 तारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय नेपाल जेलाव थानाय गुबुन गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आं इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां एमपि रोहोनगोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि एनडिएफबिनि जोहोलावफोरखौबो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि थांनाय मार्च 1 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो डिपुटि चिफ सार प्रमद गोविन्द बसुमतारी सार एमपि रोहोनगोरा सार आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं जों जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार अमित शाह सारखौहाय जों लोगो लायो जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसा थांबाय बिनि आरो एनआईए जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटी जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों लोगोसे एनआईए नि केसनिखौबो बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों एनआईए नि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशव पुयेल होननाय बिथाङा बाथाबारिनि बिथांनिखौबो दिनै बख'नायनि राहा लामायाव लादों थांनाय 4 दाननि सिगां जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय बिथाङाबो थाबैनो उदां अखाराङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों एसेनोसै एनडिएफबि फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा थानो हागौ आंबो बेखौनो बुङो जों गासिबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ हयथ' माबा मोनसे खैसा थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन दिनै जों मिथिगौ गासिबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन अराय सम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन गोजोन्थों।